आं दाबो बिजिगिरि थांनाय गार'रंनि फेस्टिभेल खुंनाय नंना दिनै बावनि फेस्टिभेलनि दिन बिजिगिरिया आं नंना जे मासाक बलक बिदि खुंनाय नायदोंदि आं बलक जयासा जों तो फाइसफाइका बिजिगिरिया गार'रंनि फेस्टिभेल दिनै जों दाबो नायनांगौ फाइसफाइजाक नायदि बर'बास बांखा बर'नाय फाइ दङ आंहा दाइबो खुंनाय नंना ओमफ्राय गार'रंनि बंनि जातिनि रिरक एथ'टके फालि दङ बङारि नाव पाइ लाफै मोनो नायदि बासनाय टके फालि दं आरो हेजां थाइनाय गाना टाटा फाल हेजांबो रिफालि दङ दाबो हाबैनाय नाय नायदि बर'क बासु बांखा बार बर'क मेलेखा मारचाक दिया आसके बंनि बर'क बांखा गारु रक बांनि फेस्टिभेल हंखाइबा नायदि बास बर'क काबां आरो बर'क फाइ दङ